सानैसो फैबाय karena apa? Mindulan. Coba buka kasino. Nih, tikilan siang. Nih, harga seconds. Pas tadi 3 menit. Pas tadi 3. Ah, soita. Pas minit kan? Soita 2 menit. Nah, Daudi ini sih. Mayang Daudi ada ini Rohit ini. Bukan. Nah, lah. Daudi ini mana? Antai baik tu. Baik. Irang mana? Bona. Nih alu sep. Alu sop. Alu sep. Ini piapa ini? Papor, alu sop, But. 5. Bun getang dah? But getang. Ini Daudi nih, Daudi nih, boil. Ini be but bhaja. But bhaja dia. Jadi sini. Draw. Iya. But bhaja jana ba. Ini bias getang. Alu. Ini mak songkri. Roy, Mabari sila division dah. Macam mana? Lawat teman. Siari, kelang basindo. Ini kami yang langsung mendapat pada naik ini tiket.
बिथांमोन बे हाबाफारियै मोसानो थाखाय गुरै खावलायबाय बादायलायनाय बे हाबाफारिया जौसांनि उनथिंजाय जागोन बेखाय गासै रायजो राजामोनखौ बादायलायनाय हाबाफारियाव बयखौबो बे हाबाफारियाव साथाम ग्रुप जानांगोन बेखौ जोङो फोरमायखानाय जाबाय बोथोराबो खोब मोजां नङा बेनिखायनो समनाय बादायनायखौ नायग्रा बिथांमोन नै 3 मिनिटनि गेजेरावनो हांसोखौ हमनो हानांगोन गिबियावनो Ready? Chalo.
बादायलायनाय बे हाबाफारिया जागोन जाय बिथांमोना मोसानाय बाहागो लादों टाइमावनो आंलाय भोजे खाना दो हाय हाबाफारि लागोन Guanai daw na Tongera, ayo bukan kanti jangan, muka. Siroman gelem juga Masih anggulah. Umjo, helah. हाबाफारिखौ
दांनाय गैया मेगना दांनाङा मेगन दांनाङा Parah sih kita. Left side out, left side out. Ah, sini sini. Zoom mabur apa menda? Hero ni mobil video. Banjai Afatni Gahaय Nehaथारि साबायखर थाबाय सिनायथि लानायनि थाखाय लोगोसे मुस्रि बाबाराम बर' बिथांखौबो बे समाव रायजो राजानि गेजेराव सिनायथि लानो गुरै खावलायबाय नाम्बार महरै होनाय जोमनाय बिथांमोननि डिसिप्लिन मोसानायनि जिथुनिखि नोंसोरो मोसानो थियारि ना नंगौ नङा मोजां मोसादे बादायगोन बिथांमोनखौ जोङो साखाफारा बान्थाखौ आजाव
बिथांमोनखौ इयुनाव जोङो आरो मोजाङै मोसानानै दिन्थिफुंनो हागोन आफा इसोर बोराइ बाथौआ बोर सारसारि बे हाबा एसे खम मोननो हादों सिख्लाफोर गैला नामा हाग्राबारियाव दायो जोङो जौस्राङाव मोसानो खावलायगोन रिगुंसा बर'नि ग्रुप एसे गोनांथि जाना फैगोन फैनो खावलायबाय खाथियाव रिगुंसा बर'नि ग्रुप ग्रुप मोसानाय बिथांमोनखौ जोंहा रिमि दैमारि
जाथ'वा अखा हायोब्लाबो जोंहा गासैबो बेबस्था खालामनाय जादों अखाया फैथ' दायो जोंनि जौसाङाव मोसागोन फरायना जुलि बर' साखाफारा जानो खावलायगोन साफाखौ थाबाय दायो जोंनि गेजेराव आरो बादायारि गैलिया बिथाङानो जाहैबाय फरायना करिश्मा बर' बिथांखौ दसे मोसाग्लांनो जौस्राङाव फैनानै मोसाग्लांफैना दिन्थिनो खावलायहरबाय
हाबाफारिखौ फोजोबगोन बिथां मोसाखावरि तानिया बर'निसिम सान गोरलै आफादनि बे थामथि सानाव जोंहा थुनलाइ आयदा बादायलायनाय माखासे हाबाफारि बयखौबो बाहागो लाफैनो गुरै खावलायबाय गथ'फोरनि सावगारि एरनाय थानाय आगजु एबा माखासे स्केल जाबाय पेन्सिल जाबाय राबार जाबाय बेफोरखौ गावनाय आवरायनाय बादायलायनाय गेवलां मेल हाबाफारि जागोन जोबथा मोसानाय बेनिफ्रायनो जों दिनैनि बे हाबाफारिखौ फोजोबगोन गाबोन जोंहा माखासे हाबाफारि दंबावो बेनिफ्रायनो हरनि हाबाफारि मोसानाय मोजां DJ बैसागु बोथोरनि माइब्रा लोंनानै मोसाथारनोसैलाय जोंलाय जोब्रा बे बाजै